खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 8 नभेम्बर बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों अंकिलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ। गोसोखौ सुखु मोननाय नङा। गोरा खामानि मावनो गोसो जानाय नङा। वृष राशि। हरखाबै देहाया लोरबां जागोन। गावखौनो उसुखुथु मोनगोन। गोजान लामा दावबायनो हानाय नङा। मिथुन राशि। सुथुरा जोबस्रांगोन। गोदान लोगो खालामना लानो हागोन। मोजां सान जागोन। कर्कट राशि। हरखाबै गिखांनाय मोनगोन। गिनायजों सम बारहोनांगोन। गावखौनो हारसिं मोनगोन। सिंह राशि। जोबोरैनो रंजा खुसि थानो हागोन। आलो आलो मोनजागोन। जेनिबो आंखाल जानाय नङा। कन्या राशि। गाज्रि सान। न'खराव नांलाय खमलाय जानो हागौ। रावजोंबो गोरोबनाय नङा। तुला राशि। जोबोरैनो मोजां सम जागोन। गोसोआव साननायफ्रा जाफुंगोन। गोसोआ खुसि जागोन। वृश्चिक राशि। इसोरखौ सिबिनो खाबु मोनगोन। दिनैनि गोथार बुब्लियाव जाफुंसारनायनि रादाब मोननो हागौ। धनु राशि। मानिबा जाहोनाव गोसोखौ असान्थि मोनबाय थानो हागौ। असान्थियैनो समा बारलांनो हागौ। मकर राशि। गोसोआव दुखु दाहाखौ लानानै सहायनो गोनां जानो हागौ। जेंनाफ्रा जोबस्रांनाय नङा। कुम्भ राशि। गोसोआव दुखु दाहाखौ लानानै सहायनो गोनां जानो हागौ। जेंनाफ्रा जोबस्रांनाय नङा। मीन राशि। गोब्राब जेंनानिफ्राय बारग'गोन। जाफुंनो हायै खामानिफ्रा जाफुंगोन। गोसोखौ रेजें मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो, नोंथांनि फान्जामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों।